खैराजार गुदि फरायसालिया 75थि बोसोरारि गायसनथाय बोसोर हिराथि मायथाइ फालिथायखौ दिनैनिफ्राय जागायबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावखाथानि खैराजार गुदि फरायसालिया 75थि बोसोर गायसनथाय बोसोर हिराथि मायथाइ फालिथायखौ साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाया दिनैनिफ्राय जागायबाय। बेनिनो दिनै हाबाफारि बायदि फुंबिलिनि 8 रिंगासो समाव मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो प्रदीप नार्जारी बिथाङा मख'नो गोनांदि 31 जानुवारि थामहिनबा गाबोननि जानो गोनां हाबाफारि बायदि फुंबिलिनि 7:30 रिंगायाव बिफांसा गायनाय आरो फरायसालि गायसनगिरिफोरजों लोगोसे बारग' गाहाय फोरोंगिरि आरो फरायसालि सामलाय आफादनि बारग' आफादगिरि बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारि लागोन। बेजों लोगोसेयैनो बे हाबाफारियाव गेवलां मेलबो लानाय जागोन आरो बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होगोन बिटिसिनि मावफुं सोद्रोमा गणेश कसारी बिथाङा आरो गाहाय आलासि महरै आसाम एन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। टिप बुंथिगिरि महरै खोन्दो गुदि सोलोंथाइ मावख'गिरि अरुणजय खुंगुर ब्रह्म बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। जोङो खैराजार गुदि फरायसालियाव दिनैहाय 75थि बोसोरसारि जोङो प्लेटिनियाम जुबली खुंनो थांगासिनो दङ। दा बे खुंथायनि जोंहा गोबां थांखि दङ। बे थांखिखौ लानानैसो जोङो बे प्लेटिनियाम जुबलीखौ खुंनो थांगासिनो। जेरैहाय दिनै बर' मिडियाम गंसे बे खैराजार गुदि फरायसालिया बर' मिडियाम स्कुल हिसाबै जोङो गोबां जायगायाव जों नुनो मोनदों जे बर' मिडियाम स्कुलफ्रा जोंनियाव गोबां सात्र सात्रि बा गोबां फरायसुला फरायसुलिनि खमिलांनो हमदों। बेखायनो जोङो मोनसे मोजां थांखि लानानै जोङो बे फरायसालिया जाहाथे जौगालांहोनो हायो, बेनि थाखायनो जोङो जों प्लेटिनियाम जुबलीखौ खुंदों। बे जुबलीया जाबाय दिनै 75 बोसोर जाबाय। गतिके आं जोनोम गैयैयावनो बे फरायसालिया गायसनजानाय 1951 मायथाइयावनो गायसनजानाय। जोङो जोनोमानो गैयामोन। बे समावनो बिथांमोना जे दा दिनैहाय रुंसारि जालांबाय, बिथांमोना गोथौ साननानै जे जोंनि बर' माहारिनि गेजेराव बिथांमोना जाहाथे जौगाहोनो हायो, बेबायदि गोथों थांखि लानानै बिथांमोना बे फरायसालिखौ गायसनदोंमोन। आरो दिनैहाय बे फरायसालिनिफ्राय गोबां गथ'फ्रानो गोजौ थाखोआव थांनानै गावनि जिउ राहाखौ खांनो हादों। गोबाङानो साख्रि बाख्रि लानो हादों। आं बुंनो नागिरदों बेनो जे जोङो जाहाथे खाथि खालायाव बे दिनैहाय जों जि प्लेटिनियाम जुबली खुंदों बेनि फारसे बयबो नोजोर गोलैगोन। आरो बेनि फारसे बे जोंनि फरायसालिया दाबो गोबां जोंहा आंखालाव गोलैनानै दं। दाबो जोंहा बेयाव सोलोंथाइ खथा बहुद आंखाल जानानै दं। बाउन्डारि वालनि आंखाल जाना दं। फोरोंगिरिनि आंखाल जाना दं। बेफोरबायदियाव जाहाथे जोङो गोजौ लेभेलनि मानसिफ्रा बा बे सोलोंथाइ बिफाननि जिखिनियानोखि बिथांमोना बिबानाव दङ, बिथांमोननि जाहाथे नोजोराव गोलैयो। आं बेखौनो बिथांमोननो बुंनो नागिरदों, जाहाथे बिथांमोना जोंनि बे फरायसालिखौ एसे नायगोन। मानोना बे फरायसालियाव दाबो गोबां जौसेसो जोंहा फरायसुला फरायसुलि दङ। बेनिखायनो जोङो बिथांमोननि जि बिभागीय कर्तृपक्ष होननानै बुङो, बिथांमोनखौ जोङो नारसिननाय थाबाय जाहाथे बिथांमोना जोंनि बे फरायसालिखौ मोजांनिख्रुइ मोजांसिन बा साबसिननिख्रुइ साबसिन खालामनो थाखाय बिथांमोना राहा लायो। गोजोन्थों। आं बेखिनिखौनो बुंनानै जोङो दिनै नैबे खैराजार गुदि फरायसालियाव 75थि गायसनथाय सान प्लेटिनियाम जुबली खुंगासिनो दङ। बे खुंनायाव जोङो गोबां मेहेरगोनां हाबाफारि लानाय जादों। दिनै गिबि सान। बे गिबि सान बायदियै जोङो फुङावनो एबा फुंबिलियाव जोङो साखोन सिखोन हाबाफारि लानाय जादों। बेवहाय जोङो साखोन सिखोनखौ खामजेनगिरि महरै मानगोनां मुस्रिमा बुलु बर' CWC सोद्रोमा BPFनि आइजो गांखंनि जोङो बिथांखौ लाबोनाय जादों। आरो लोगोसे बिनि उनाव जोङो रुंसारिफोरनो बिबार बावनाय जादों। बे रुंसारिफोरनो बिबार बावनाय आयदायाव जोङो बावजेनगिरि महरै प्रदीप नार्जारी बिथांखौ लिंदोंमोन। बिथाङा दिनै गुबुन मोनसे प्रग्रामाव थांदों। बे थांनायनि जाहोनाव जोङो बिथांखौ मोननो हायाखैब्लाबो जोङो जोंनि बानजाय आफादनिनो बोसोनगिरि बिथांखौ जोङो बावजेनगिरि महरै बावजेननो होनाय जाबाय। बेबायदिनो आरोबाव जोङो बाथौ आर'ज लादों। बे बाथौ आर'जआ जोंनिया दा बावैसो जोबहांबाय। बेवहाय जोङो खैराजार गामिनि आर'ज हानजाखौ लाबोनाय जादों। बेनि उनाव जोङो
रुंसारि समेन्द्र नार्जारि गोसोखां गाहाय सायनासालि बेखेवनाय जादों। बेनि उनाव जोङो बेवहाय बेखेवगिरि महरै भबेन चन्द्र बर' बिथांखौ जोङो बेखेवनाय जादों। आरोबाव रुंसारि सनाराम बर' गोसोखां जौसां बेखेवनाय बेवहाय बिपिन बर' बिथांखौ जोङो लेंदोंमोन। बिथाङा देहायारि प्रब्लेम जानायनि थाखाय बिथांखौ जों मोननो हायाखैब्लाबो आङो नैबे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि महरै आंनो बे जौसांखौ बेखेवनानै होनाय जाबाय। बेनि उनाव जोंहा रुंसारि राजेन्द्र बर' गोसोखां जामुंसालि बेखेवनाय आयदामोन। बेयाव जोङो मानगोनां जोंनि फरायसालिनिनो बारग' गाहाय फोरोंगिरि मानगोनां प्रबिन नार्जारि बिथांखौ जोङो बेखेवनाय जादों। बेनि उनाव हारिमु बादायलायनाय दङ। बेवहाय जोङो जोंनि बे फरायसालिनि खाथिनिनो मानगोनां प्रतुल नार्जारि बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोनाय जादों। बिथाङा नावकाता जौसिन फरायसालिनि लोगो फोरोंगिरि। बिथाङा सफैखाबाय। दा बेखौ दसे उनाव जोङो बेखेवहोनो सानदों। गाबोननि हाबाफारि आरो बेनिफ्राय मोनसे दंबावो जोंहा सोलोंथायारि सावरायमेल। बे सोलोंथायारि सावरायमेलाव जोङो फुंखा सुबुं बायदियै जोङो बिनन्द सरगियारि सार बिथांखौ जोङो मोननाय जादों। बिथाङा KB देउलखुसि जौसिन फरायसालिनि बिथांखौ जों मोननो हादों। बिथाङाबो सफैखाबाय। दा दसे उनावनो बिथांखौबो जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय खावलायगोन। बेनि उनाव गाबोननि हाबाफारि बायदियै फुङावनो दङ 7:30 जोंहा बिफांसा गायनाय। बिफांसा गायजेनगिरि महरै जोङो रुपनारायण नार्जारि मासिगिरि नावकाता VCDC बिथांखौ जोङो माने खावलायनाय जादों। आरो बेनि उनाव जोङो 8:30 जोंनि फरायसालियाव जोंनि फरायसालिनि गासैबो फरायसुला फरायसुलिफोरखौ लाफानानै गेलेमु बादायलायनाय होदोंमोन। बे गेलेमु बादायलायनायनि बान्था राननाय जागोन। बेनि उनाव जोंहा होनाय दङ मोनसे। बे जोङो नैबे 75थि गायसनथाइ सान जिथु प्लेटिनाम जुबिलि, बे प्लेटिनाम जुबिलिनि मुङै जोङो गांसे बिसम्बि दिहुननाय जादों। बे बिसम्बिखौ जोङो बेखेवगिरि महरै रबिराम ब्रह्म सार गोरायुं नावकाता मिलन जौसिन फरायसालिनि बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। आरो बेखौ जोबनाय लोगो लोगोनो जोंना जामुं जानाय जागोन। जामुं जानायनि उनाव जोङो गेवलां मेल लानाय जादों। गेवलां मेलाव जोङो बेखेवगिरि महरै मानगोनां गणेश कछारी सार मावफुं सोद्रोमा BTC क'क्राझार बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। आरो बिथांजों लोगोसेनो गाहाय आलासि महरै मानगोनां मुस्रि बिस्वजित दैमारि बुंथिगिरि आसाम आयेन आफाद दिसपुर बिथांखौबो जोङो हांख्रायनाय जादों। आरो बेनिफ्राय जोङो थि बुंथिगिरि महरै मानगोनां मुस्रि अरुनजय खुंगुर ब्रह्म खोन्दो गुदि सोलोंसालि मावख'गिरि तामुलपुर बिथांखौबो जोङो हांख्रायनाय जादों। सरासनस्रायै जोङो गुदि फरायसालि हिसाबै जोङो बेखिनि जोङो माबाखौनो लानाय जादों आरोखि हाबाफारिफोरखौ। जोङो मोनाबिलियाव हारिमु बिलिफां जोङो लाखियाखैसै। मानो होनना बुङोबा उन्दै उन्दै गथ'साफोर नालाय। आरो बिनि सायाव जोंनिया खाथि खाला ओनसोलाव फैगौ मेट्रिक परिक्षा हायार सेकेन्डारि परिक्षा होग्रा गथ'फोर दङ। जिहेथु जोङो बेफोरबायदि माने माबाखौ दावराव दावसिखौ जों हरावलासे खालामा होननानै बयनिबो मोजांखौ नायनानै जोङो बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों। जियानो जा आं सानदों जोंनि खाथि खाला ओनसोलाव जिमानखिनि जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर दङ बा फरायफुनाय गथ'फोर दङ, बे गथ'फोरनि जा जोंनि दिथागिरिफोर जोथोनगिरिफोर बिथांमोना जाहाथे माने सोलोंथायाव आग्रह जायो, सोलोंथायाव एक्टिभ जायो। सोलोंथाइया जे जोंनि गोनांथार मोनसे आयदा, बेखौ जे माने बिसोरनि सिङाव बिसोरनि गोसोआव जाहाथे माने जोङो सोना होनो हायो। बा हयथ' बिथांमोननि जिथु सान्थि सोलोंथाइनि फारसे फैथों होनना जों साननानै नैबे जोङो जोंनि जिथु 75थि गायसनथाइ सान बेखौ जोङो एसे गुवारै खालामनो होननानै जोङो साननाय जादों। आरो लोगोसे जोङो जोंनि फरायसालिनि जा अबस्था, बे अबस्थाखौ जोङो जाहाथे माने जोंनि आलासिफोरनो एसे दिन्थिनानै होनो हायो। जाहाथे माने जोङो इयुनाव जोंनि हमनानै ला जोंना दा नैबे फरायसालियाव जेंना जानानै दङ। माने क्लासरुमा जोंना खम, गथ'फ्रा एसे बारा। क्लासरुमा खमनि थाखाय जोंनाव दावराव दावसि एसे बारा जायो। जोंनि फरायसालियाव सरासनस्रायै 80 फरायसाफोर दङ। जोङो 3 फोरोंगिरिफोर दङ। आरो बेनिफ्राय जोंनिया असुबिदाया बेनो क्लासरुमा एकदम खम जानानै दङ। 2ल'सो क्लासरुम दङ।
आरो बेनिफ्राय माने सोरगिदिं बेरा गैयिनि थाखाय जोङो माने जोंनि फरायसालियाव दानि सोलिबाय थानाय सरकारखौ जों बेखौनो खावलायनो नागिरो जाहाथे माने अननानै जोंनो बे क्लासरुमखौ एसे बानायनानै होयो आरो बेनिफ्राय जोंनो सोरगिदिं जिथु वाल बे वालखौ जोंनो बानायनानै होयो मानो होनना बुङोब्ला जोङो सोरगिदिं वाला बानायनाय लोगो लोगोनो जोङो बिबार बायदिसिना जों गायनो थाखाय मोजां जागोन आरोखि खारन खाथियावनो जोंना फिल्ड दङ जायनि जाहोनाव माने जोंनि खाथि खालानि मोसौ बोरमा गासिबो माने बेवहाय डिस्टार्ब होफैबाय थायो माने बेराब्लाबो सेफायो बा बायो आरो बेनिफ्राय जोङो फरायसालिनिफ्राय थांनाय लोगो लोगोनो खाथि खालायाव जा बोरमा मोसौ दङ बेफोरो गासिबो थारमाने फरायसालियाव जमा जाफैयो ओंखायनो आं सानदों अननानै जोंनि दा सोलिबाय थानाय जा सरकारा जोंनि बे फरायसालिखौ एसे नायहरो मानो होनना बुङोब्ला जोङो नुहुरदों खाथि खालानि जा फरायसालिफोर दङ जोंनि बर' मिडियाम फरायसालिफोर दङ जथेस्थ' खमिलांदों गथ'फ्रा दा जोंबो सानदों जोंनियावबो जुदि बेबायदि खमियोब्ला जोंनि खाथि खालायाव जिखिना गामि दङ सरासनस्रायै नैबे फरायसालियाव जोङो 7टा 8टा गामिनिफ्राय फरायसाफोर फैयो 8टा माने गामिनिफ्राय फरायसाफोर फैयो दा बे 8टा जोंनि फरायसालिया जुदि गाज्रि जायोब्ला बा हयथ' माबा जायोब्ला बिफल जायोब्ला सरासनस्रायै बे 8टा गामिनि फरायसाफोरा जोंना एसे असुबिदा जानानै फैगोन मानो होनना बुङोब्ला नैबे जुदि फरायसालिया गैयाब्ला बे ओनसोलनि गथ'फ्रा थारमाने जोबोद गोजानाव थांनो गोनां जागोन आरोखि दा गतिके गोजानाव थांनाय लोगो लोगो खरसा नैबे ओनसोलाव सरासनस्रायै जों बुंनो सानोब्ला माने बेखौनो बुंनो हायो जे माने गोबां सुबुङानो निखावरि जायनि जाहोनाव उन्दै उन्दै गथ'फोरखौ माने फैसा होनानै प्राइभेट स्कुलाव फरायहोनो हानाय मानेटा जग्यता गैया बयबो जोंनि खाथि खालानि गार्जेनफोरनो सोंना नायनो हायो जोंनि फरायसालिया सरासनस्रायै जोङो बांद्राय बुङाब्लाबो फरायसालिखौ जोङो थारमाने ओरैबायदि बुंनो हायो गंसे प्राइभेट स्कुलनि गथ'फोरजों जोंनि फरायसालिनि गथ'फ्रा माने एखे आरो समान मानो होनना बुङोब्ला जोङो इउनिफर्मनिफ्राय बा बायदिसिना बिथिंनिफ्राय जोंनि सोलोंथाइनिफ्राय जोङो थारमाने माने गंसे प्राइभेट स्कुलजों जोङो थारमाने फेर फाथिनो जों थांबाय थायो आरोखि दा ओंखायनो जोङो सानो आरोखि जोंनि खाथि खालायाव सोरबाफोर जुदि बेबायदिनो बबेयावबा प्राइभेट स्कुलाव थांनानै बा हयथ' सोरबा गार्जेनफ्रा दुरबलनि थाखाय आदां गादां जुदि सोरबा गथ'फ्रा जुदि जानानै दोङोब्ला जोंनि फरायसालियाव लाबोनो हायो आरो मानो होनना बुङोब्ला सिगां बोसोरफ्राव बेबायदिनो गोबां गामिनिफ्राय बेबायदिनो माने बेलेगाव गुबुनाव थांनानै प्राइभेट स्कुलाव फरायनानैब्लाबो बिथांमोना माने मोजां फरायनो हायाखै गार्जेनफ्राबो इमान एटा माबा गैया रां रुफानि खाबु गैया जायनि जाहोनाव टिउसन माबा माबि होनो हाया बिथांमोना जोंनियाव लाबोनानै साक्सेस जालांदों माने जों बेखौ थोंजोङै बुंनो हायो आरोखि जोंनियाव फैनायनि उनाव साक्सेस जालांदों आरोखि दा बेनिखायनो जों सानो आरो खाथि खालायाव जुदि सोरबा बेबायदि गथ'फोर दङब्ला जोंनियाव लाबोनाया मोजां जागोन आरो जों हानायाव लासै जोङो जोबोद माने सेस्था खालामो आरोखि दा आं बाराखौ बुंलिया बेखिनिखौ बुंनानै आङो आंनि बुंनायखौ फोजोबनाय